sarsong निजी से फेगई फुनुगो नगो नग नुकुंगो वालाई फुनुगो नग नुकुंगो जों बुखु खामिया बाय कक सालायंके स्राय रंगो आबनो तिरुक सुरुंगो दा अबरगनो जों बेलायके सिरियसलि जों अबरगनो वान सुगै जों याब्रि सेनानि क्लायो हिनि आं बायथार वान सुगो तिनि जों अमहाय जागाव जों अबनो तो ककरगो जों वाहान जाया कामि हामि वाहन से कामियो जों अमहाय के एटमॉस्फेयर माने अमहाय वेदर तुबनानि जे सेन जहने स्कूलो जे अमहाय के सिनी फादर हास्तेनि फादर रो खायै नरनि बिसगो कक सानानि ते ओ कायसा कुनु गरै तंगानि ओ जागाव किन्तु तिनि ओ जागा स्कूल हुनका नरनो एक जागाव तुबै अमहाय के कक सानानि सुजुग मानखा कक सापनानि सुजुग मानखा गावबो साका नायख्लाय दंनाय जिसुनि नाहारमुं नहिनि आंबो खाख्लायो बै फायनाय साल जों तेबो जोंनि फ्यूचर बेखौ नेक्स्ट जेनेरेशन नि ककनो वान सुगै सिनि स्कूल नबो जों तेबो तरिनानि आबनि लगे लगे सिनि बुसा बुथि रगनबो बरक मनुष्य फ्लाय दिसाय तुबनानि शुद्ध लेखा जों परीक्षा एजुकेटेड इनका हिमा बेसिमिया जों बरकनि मते बरक खाय दिसानानिबो आबो सिनि नाहारमुं तंनानि नांनाय शुद्ध पराशुना खायका अफिसार कतर उनका डॉक्टर इंजीनियर उनका आमसु बेसिमिबो इया आबनि लगे लगे जों बरकनि हामजाकमुं बरकनो जुबामुं आबरबो जों रिनानि नांगौ ताङै अककनो मासाकांके जों नुगो सिनि जराव जों जेफोर कलेज रगो परियो स्कूलो परियो परि पामेन यागुलो सिनि लगी संरगबो गोबां मानो अफिसार कतर उङै थांबायो किन्तु तामनु जों पारानो पगै ते पाराव फाया टाउनो एकेबारे राजधानीयाव तंगै जों पारानि बेबागनो पगै बसराव वाइसा पर्यन्त पाराव फाया र उङै थाङो ते सिनि बोसारावनो जों आदिगैनो जों मा फोरोंनाय जे जों नों कलक कतर उं थांथानो निनि कामिनो नों जे जागाव आसायो आबरनो जों पगै थांका हांखाय इंलाद आबरनो जों मा फोरोंथाय के जों नायनायदि गोबां पजा सिनि थानि कयटा दिगे फोरोंनाय बुनि दफारावले शुद्ध पराशुना फोरोंखाय नोंखा बनो परे तरे लग्रि रहखाय नोंखा किन्तु जोंखाय कयटा दिगे वान सुनाना सिनि कामियो मा तंनाय आमु मा वान सुनाय सिनि फेगजांनाय मानि तासानि आदिगो मा वान सुनाय स्कूल ताबुक चिकन फ्लो ग्रुप अबनो बाके कतर खायदानि आमु मा वान सुनाय सिनि थानि पजा गोबां मा हायफानो जों अ पजानो नायख्लाय तंनाय ब सिनि अपोजानो हेलें रिवानि हिनि आं वान सुगोते বিশ্বাস नारुगो बे ब तंखांके अवश्य जों सक्सेस सालसे उन्नाय दिनि अमहाय वहानसे जागावसे अमहाय तंथतक वेदार सातुंबो गरै माने जों ओ डिसेम्बर मास केतो क्रिसमास नि मास ओ मास जों जतनो साइमानो तंथतक कायसा मास ओ मास न जों तेव मिस खायनानै मुजुया बे क्रिसमास नि सालतो जों जतनो तंथगायनाय के अमहायके जे एटमॉस्फेयर सनामरिमानि अब जतनो बिनि नायहारमुं हिनि आं मानसुगो ताइसिं जिरायरक पुइला मोसानानि चेंफ्रु सिनि मरुस साउन्ड काहांकै रिमालिया के आप्रुबो वानसुगि तंखा थाङै साउन्ड काहांकै फाइलिया नानि अलो तुरुक किन्तु हामै थांगा साउन्ड के अब जे बेबाक बिनिनो सामुं ओंखना बिनिनो ख्लायमुं हिनि आंखाय वानसुगि तंखा
ari botongo kuno wanan kiri ini wan sugi tongan bagai logi na nanti 2-3 menit pore ke sauno pura poriskar ngi sini serai rok musawi manka ka omo haina sini bekhau sing poito manarak nai je bobishoto o sini school wahan sini school asa kotor school ngi asai thung te ojagawa nini ani jotori no subamung tongtong hini no ani norli thani chigonsa sukjaya request claimani orono paine jotono hambai kaham kurung tomedi happy Christmas.